बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन रायजो राजाफोरनिसिम बावहरग्रोनानै दा दिनैहाय जोङो मोनसे न'खराव दंफैयो चिरां जिल्ला उगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे खाग्राबारि गामियाव दा दुखुनांथाव ओरैबायदि मोनसे सासे न'खरनि दुखुथिया ना मांगिनानै जाग्रा बिबायारि एबा बेबायदिनो दिनै दाख्लै थांनाय सुनिबाराव माने जोंनि खैला मैलायाव थांनानै बिथाङा फिरफिलिजों फैनाय समावहाय एक्सिडेन्ट जानानै दा आयं बिबायारि जाय हिन्जाव बे आयं बुरैनि आथिङा बायदों। दा बिनिफ्राय जाय फिरफिलि ड्राइभार बिथाङा बिनि सिकित्सानि थाखाय नायजोबदों होननानै जोङो फोरमायदों। नाथाय सिकित्साजोंल' जाया, सासे बिथाङा बिबायनानै जाग्रा बे बिथाङा दिनैहाय सिकित्साजोंल' गोजोनानै थानो हाया एबा थांनानै थानो हाया। दा बिनिखायनो बिथांनो रायजो राजानि अनसुंथाइ नांगौ। दा बिनिखायनो जोङो दा बेयाव दंफैयो। दा जोङो बिथाङा माबायदि अबस्थायाव दङ जोङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो थाखाय बे जायगायाव नुजाफैनाय जादों। खैला मैलानिफ्राय फैदों दा हाथायनिफ्राय ओमफ्राय बे फिरफिलि गारिजों फैदों। फैनानै हाइरडनि ओरै सानजाजोंसो लादों बियो। आस्सा बिनिफ्राय खायलें जाहरैखाय ओरै एखे बेलथायहैबाय। ओमफ्राय बुरैया सिङाव जाबाय। ओमफ्राय आं सावहाय। आस्सा आंनिया नै दुखु जागासिनो दं नै बहाय सिङावहाय ने? ओमफ्राय बे फिरफिलियावहाय नोंसोर बोराय बुरै सानैल'मोन नामा? खैला मैलानिफ्राय फैदोंमोन ने? फैदोंमोन। ओमफ्राय मा जायगायावहाय जाया? बै फर्बतजरा ना मा? पर्बतजरा। औ पर्बतजरायाव ने? ओरै मोननै दं दा सिङावहाय बेयावनो। ओमफ्राय दा बेखौहाय आयं बुरैखौ बबे जायगायावहाय लाङामोन? माबायाव सिकित्साया लवार आसाम। आस्सा ओमफ्राय दा बे आथिं बायनाय जे सिकित्सानि खौहाय बे गारि मालिकआनो होदों। ओमफ्राय दा नोंथांमोननि जे नोंसोरो बिबायनानै जायो, ओमफ्राय दा बिबायनानै जानायाव थाबायनो ओंखारनो हायाखै, दा बबेनिफ्राय मोननानै जागासिनो दं आयं? ओरैनो गामिनि मानसिफोर एफा एनै होफैयो। आस्सा ओमफ्राय दा नोङो रायजो राजाफोरखौहाय मा खावलायहरगोन आयं? खावलायनायाथ' दिनैसिम खावलायाखै। रायजो राजाफ्रा आंनो थाइसे थाइनै जा हरनो बेखौनो नाजावो आं। दा दुखुनांथाव, दा जोंनि आयंआ बुंदों जाहैबाय जा रायजो राजा नोंथांमोना थाइसे थाइनै जा अनसुंथाइ हरनो हागोन। दा ओरैबायदि मोनसे थासारियाव गोलैनानै दङ। दा बिथांनिनो हिन्जाव आयं, दा आङो बेखौ दिन्थिनो थांगासिनो दङ मा अबस्थायाव दङ। दा बेनो नै आयंआ। दा नै बेवहाय आयंआ उन्दुगासिनो दङ। दा नैबे आयंआनोमोन आरोना। दा बिथांमोना माइरं मांगि बायनाय समावहाय बेबायदि दुर्भाग्य एक्सिडेन्ट जानानै थादों दा फिरफिलिजों। दा बेखौनो आङो दिन्थिगोन। ओमफ्राय दा आयं मोनगोन, सान्थि मोनगोन आब'। दा बेबायदिनो नै जाबाय दा आब'? औ दे। ओमफ्राय दा ओरैजाय नै नायनो आथिङा माबायदियाव बायदोंमोन देखायलाय। दा आथिङा नैबे जरायावनो बायदों। दा बिराद दुखुनांथाव आरोना, दा थाबायनो हाया आथिं फारसेजों। दा बेबायदि दा